मोनसे गोनांथार खौरां आधार कार्डखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब नोंथाङा दासिमबो आधार कार्ड आपडेट खालामनानै लायाखै नामा? नंगौ, नोंथांनि आखायाव माखासे सानल' दंसै आधार कार्ड आपडेट खालामनायनि सम सीमाया। UIDAI आ आधार कार्ड आपडेट खालामनायनि समखौ 14 डिसेम्बर 2024 मायथाइसिम फोसावनानै होदों। बेनिखायनो सम थानायावनो नोंथाङा आधार कार्ड आपडेट खालामनानै ला। नंगौ, बे समाव आधार कार्डखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब फोसावदों UIDAI आ। UIDAI आ थांनाय गोबाव समफोरनिफ्रायनो माखासे आधार कार्डखौल' आपडेट खालामनो बिथोन होबोबाय थादोंमोन। नाथाय आथिखालाव गासैबो रोखोमनि आधार कार्डखौ आपडेट खालामनो फोसावना होदों UIDAI आ। जुदि नोंथाङा दासिमबो आधार आपडेट खालामाखै अब्ला सम थानायावनो आधार आपडेट खालामना ला। UIDAI आ आधार आपडेट खालामनायनि सम सीमाखौ फैगौ 14 डिसेम्बरसिम होदों। लोगोसे नोंथाङा गावनि गथ'नि आधार कार्डखौ उन्दै बैसोआव बानायदों आरो नोंथांनि गथ'आ बे समाव 15 बोसोर आबुं जाबाय, अब्ला नोंथाङा गावनि गथ'नि आधार कार्डखौ फिन खेब गोदानै आपडेट खालाम आरो नोंथांमोनहा 10 बोसोर सिगाङावनो आधार कार्डखौ बानायदोंब्ला फिन आपडेट खालामना लानांगोन। जुदि नोंथाङा सम थानायावनो आधार कार्डखौ आपडेट खालामना लाया अब्ला सरकारनि हाबाफ्राव नोंथांनि आधार कार्डआ जेबो गुन थानाय नङा। लोगोसे नोंथाङा बे आधार आपडेटखौ गोरलैयैनो नोंथांनि मबाइल फनावनो बानायना लानो हागोन। myaadhar.uidai.gov.in आव थांनानैनो नोंथाङा गोरलैयैनो आधार आपडेट खालामना लानो हागोन। बेनिखायनो सम थानायावनो नोंथाङा नोंथांनि आधार आपडेटखौ खालामना ला।